Praise the Lord बे समाव फोरबो जिसुखौ हामबाय होनदों इसोरनि अननाय आशीर्बादजों बे समाव आरोबाव बे मोनसे गोदान दिन होदों बेनिखायनो फुंनि बाइबेल भार्स फरायनो नागिरदों आङो 5 जननि लिरनाय 5:3 मानोना इसोरनि हुकुमखौ फालिनायानो इसोरखौ अननाय जायो आरो बिनि हुकुमफ्रा जोंनि थाखाय गोब्राब नङा बेखौ गोजोननाय मानोना इसोरनि हुकुमखौ फालिनायानो इसोरखौ अननाय जायो आरो बिनि हुकुमफ्रा जोंनि थाखाय गोब्राब नङा मानोना इसोरनि साफ्रोमबो बिसाया संसारखौ फेजेननो हायो आरो जोंनि फोथायनायजोंनो जोङो संसारखौ फेजेनो संसारखौ सोर फेजेननो हायो जिसुखौ इसोरनि बिसासला होननानै जाया फोथायबिल' हायो Praise the Lord दिनै बेखौ जों फरायबाय 5 जननि 3, 4, 5खौ इसोरा बोरथों बे मोजां समजों जों साफ्रोमनि जिउआव सान्ति गोजोननाय आरो पापखौ फेजेननो हानाय बोलोखौ जेब्लायबो जोंनो दोनबाय थाथों धन्यबाद महान इसोर आफा नोंनि अननायजों बे फुंबिलि समखौ होनायनि थाखाय आमेन